खालांदो लुफ्लांदो फंसेयाव मा खालामो नै लोगोफोरजों बोग्रि जानो थांबाय दं सांसारि खाथियावनो लोगोफोर जोङो ट्रेन लामाजों मानो थांदों मानो होनोबा ट्रेन लामाजों थांबाथाय थुला बालाबो नाङा मोजांथार थाबायनो बेकग्राउन्डफोराबो मोजां भिडिअ लानोबो मोजां जायो बेनिखायनो जोङो ट्रेन लामाजों थांबाय दं गाइस नोंथांमोना नायलांबाय था मा होनो लोगोफोर मोजां नुदोंना गाइस बोग्रि दं जाहैबाय सांसारिनि खिनियावनो बेबो सांसारानो गोलैखायो थेवबो बेखिनियाव बोग्रि दं होनदों लोगोफ्रा आं थांथाराखैमोन गोबाव जाबायमोन दा बे ससेयाव बोग्रि जानो लुबैदों होनदों लोगोफोरा बिसोरबो जागोन नै ट्रेन लामाया नोंथांमोना नाय ट्रेन लामाया बेनो मोननै जाबाय ट्रेन लामाया नेसनेल हाइवे ओइ मोनसेया नेसनेल हाइवे गाइस नै थांबाय दं नै लोगोफोरा जोंनिया गाइस बोग्रियानो बेनो जों बोग्रि जानोसै दसे नोंथांमोन बोग्रि जानानै दा नोंसोर खोन्थालाङो गाइस बोग्रियाबो मोनदोआनो बारा गैला जोब्बायानो लोगोफोर नै बोग्रिखौनो नागिरना मोनाखै बारा गैबांला बेनिफ्राय आं गनसो नागिरबाय दङ खुबैख्लायनो माजों हानगोन माजों मागोन जानानै दा गनखौ मोनदों खुबैनो आं नै लोगोफोर सिरिगोना सिरिया नायदो थाइसे थाइनै सिरिदो खनदो बेखौनो जानाय नायनोसै आरो माथो खालामनो बारा गोथावथार बोग्रियालाय ओंखायनो दा जानाय नायनोसै लोगोफोरनो गोथाव मोनदो ओंखायनो टाटाबो होदो आं गोथाव लोगोफोर नै जोङो साइड मोनसेजों फैनानै खुबैख्लायलायबाय एकदम हावे लामायानो बेयो बेयावनो जोङो खुबैख्लायलायबाय नै सासेया होसोलायदों मोनगोनानो जाजानो गिनानै जि थाइसे थाइनै मोनदों बेखौनो जों हुगारनानै जाबाय आरो गाइस गोथावथार जादों ओजोंबो ट्रेन लामा ओजोंबो हावे लामा नायबानो जाबाय अच्छा लगे ना अच्छा ठीक है लोगोफोर बैग्रि बिफाङाव गाखोना जांख्रिना होबाय आङो गाखोखांनायनि उनाव ओंखारनो जोबोर खस्थ' मोन्दोंमोन मानो होनोब्ला मावखै आथिं हरगोन मावखै मागोन ओंखारनोनो रोङाखैमोन आङो बिराद गिदोंमोन आं लोगोफोर गोलैजानोसो बबावबा ओंखारनो हानासो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोन्दों